दिनै जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाबाथि खुंगा बोसोरसालिया जथुमा आरो बे जथुमायावहाय दिनै गेवलां मेल बिथांमोना सानैनि हाबाफारिजों खुंदों आरो बे गेवलां मेलावहाय जर'खा बुंथिगिरि आलासि महरै आंखौ हांख्रायनानै आं बाहागो लाफैदों। दा दिनै बेयाव बाहागो लाफैनायजों आं बेखौनो बुंनो लुबैयो जे नैबे जिंगाबिल हालामा मोनसे हादान एरिया, मोनसे हादान जायगा बर'फोरनि आरो बर'फ्रा गोबां बोसोरनिफ्राय बेवहाय हादान जाफैदों। दा बे हादान जानाय ओनसोलाव गाहाय समयसा हिसाबै जों नुयोब्ला बेवहाय थागिबि बर'फोरा दासिमबो मोजां हानि बेब'स्थाखौ मोनाखै आरो लोगोसे बेवहाय भट होनो मोननाय बेबायदि बिथांमोननि मोनथाया जाफुङाखै। दा बेनिखायनो बेखिनि समयसाफोरा जोंहा दङ बे हादान एरियायाव। दा बेनिखाय बिनि समादानखौ जायफोर बर'नि राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे एसे नोजोर होनानै समादान खालामो, बेखौ आं आसा खालामनाय थादों आरो लोगोसे खावलायनाय थादों। बेजों लोगोसे बे ओनसोलावहाय जेंना महरै जोंहा सोलोंथाइनि जेंना। बे ओनसोलाव मोजां बेबायदि सरकारि फरायसालि गैया आरो जिखिनि फरायसालिफोर दङ, गोबां बिदि भेन्सार दङ आरो बेबायदि हाइ स्कुल गैया। दा हाइ स्कुलनि थाखाय बिथांमोना माजबात टाउनाव थानाय बे फरायसालियाव थांनांगौ जायो। दा बेनिखायनो गोबां गोजान लामा हान्थिनानै बिथांमोना थांनांगौ जायो। आरो लोगोसे जिखिनि गुदि फरायसालिफोर, बे फरायसालिफोरा सरकारि नङैलाय मोजां सुबिदाखौ दिनै मोनाखै। दा बे ओनसोलाव गोबां बिदि बर'फोर दङ आरो गोबां बिदि फरायसाफोर दङ, उन्दै उन्दै गथ'फोर दङ। दा बिथांमोननि जुदि जों इयुन जुदि नाहरोब्ला, बिथांमोननि इयुन जिउखौ नाहरोब्ला, मोजां सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइखौ जुदि बिथांमोननिफ्राय जों लुबैयोब्ला जों बे बेलायावहाय आरो सरकारा मोजां राहाखौ लानो नांगोन। जायफोर दैदेनगिरि बिथांमोना बेबायदि मोजां राहाखौ लानांगोन, जाहाथे फरायसालिफ्रा सरकारि जायो आरो जिखिनि हाइ स्कुल गैया, बेवहाय बे नांगौ फरायसालिफोरखौ बेयाव गायसनो। बेजों लोगोसे बे ओनसोलाव मोनसे जेंनाया जाबाय उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो खोमसि फोथायनाय। दा बेनिखायनो बे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जों होबथानोब्ला जायखिनि समाजनि गाहाय दैदेनगिरिफोर, बिमा बिफाफोर आरो बे हालामनि मेलेमजिबि सुबुं बिथांमोना बे बेलायाव गोख्रों राहाखौ लानो नांगोन। दा उन्दै बैसोआव हाबा जानायनि जि होबथानाय आयेन, बेखौ जोङो बयबो मिथियो। भारत सरकारा बुंदों जे हिन्जावसाफोरा 18 बोसोर बैसोनि गाहायाव आरो हौवासाफोरा 21 बोसोर बैसोनि गाहायाव हाबा जानाया चाइल्ड मेरिएज एबा उन्दै बैसोआव हाबा जानाय बेयाव गोग्लैगोन। आरो बे हिसाबै बयबो बे हाबाखौ खुंग्रा, बे हाबाखौ जाग्रा, गथ'फोरनि बिमा बिफा बयबो दायनिगिरि जागोन। दा बेनिखाय जों बर'फोराबो बे बेलायाव जों बेनिफ्राय आनज्रायना थानांगोन, मानोना उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जों बर'फोरनि बेलायाव एसे बांसिनै नुनो मोनो। बेनिखायनो बे हालामाव जों बेबायदि समयसाखौबो जों बांसिनै नुनो मोनो। दा बेनिखायनो बे हालामनि बेबायदि समयसाखौ जों बोखारनोब्ला जों बयबो गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइखौ होनांगोन, गुन गोनां जोङो सोलोंथाइ होनांगोन। बिथांमोना जुदि सोलोंथाइ गोनां जागोन, लेखाफोराव गोरों जागोन, अब्ला जोंनि गथ'फ्रा बेबायदि थासारिनिफ्राय निस्सय गोजानाव थानो हागोन। लोगोसे बिमा बिफाफ्राबो जुदि जों गाव गावनि गथ'फोरखौ बेबायदि गियानखौ होयोब्ला आरो जुदि मालाबा बिदि जाथायफ्रा जायोब्ला, उन्दै बैसोआव हाबा जानाय बा जानो नागिरनाय, आरो जोंनि समाजनि बा बिदि गामिनि समाजनि दैदेनगिरिफ्रा जुदि बेखिनि बेब'स्थाखौ लायोब्ला, गोख्रों राहा लायोब्ला, बेनिफ्राय जों आजां थानो हागोन। लोगोसे खोमसि फोथायनाय, जोंनि खोमसि फोथायनायनि गाहाय जेंनायानो जाबाय जोंनि गेजेराव मोजां सोलोंथाइनि आंखाल, मोजां गियाननि आंखाल। आरो बे मोजां गियाना जोंनियाव, मोजां सोलोंथाइया गैयिनि थाखाय बेबायदि खोमसि फोथायनायानो जोंनि गेजेरावहाय गोबां जेंनाफ्रा जाबाय थायो। दा बेनिखाय आं बेखौनो बुंनो लुबैयो, जाहाथे जों गामि हालाम हिसाबै बेबायदि खोमसि फोथायनायफ्रा जाहाथे जों गोजानाव थायो। बयबो सुबुंफ्रा, बयबो गोरों गोरा मेलेमजिबि सुबुंफ्रा जाहाथे बेनि गोख्रों राहा लायो, बेखौ आं खावलायनाय थादों आरो बेखौनो लुबैदों, बे ओनसोला हादान एरियाब्लाबो, हादान जायगाब्लाबो जाहाथे मोजां बेबायदि मोनसे जौगाफु, मोनसे जौगानाय जायगा ओनसोल हिसाबै नाम जायो, बेखौ आङो लुबैदों। आरो बेनि थाखाय बे ओनसोलनि बयबो सुबुंफोरा, बयबो मेलेमजिबि आरो फोरोंगिरि गासैबो बे बेलायाव गोख्रों बिबानखौ लानो नांगोन, जाहाथे बे ओनसोलनि साफ्रोमबो गथ'फ्रा मोजां सोलोंथाइ लानानै मोजां मोजां सासे फुंखा सुबुं महरै ओंखारबोनो हायो, बेखौनो खावलायनाय थादों। लोगोसे बे ओनसोलाव बेबायदि लामानिबो मोजां बेब'स्था गैया। दा बेनिखायनो जायफोर राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे बेयाव भट बिनोल' फैयालासिनो जाहाथे लामा सामानि मोजां बेब'स्थाखौ खालामना होनो हायो, बेखौ खावलायनाय थादों। बेखिनियानो।